ରହିଲେ दिनैनि हाबाफारियाव मानगोनां सालखंबिया बाथौ बुथुमनि देबि आफा बिथांनो लोगोसे मोनथाम गामिनि देबि आफा लोगोसे सालखंबिया बाथौ बुथुमनि आसारि बिथां लोगोसे देबि नेहाथारि बारबोनाय जोंहा मानगोनां आफादगिरि लुफुं आफादनि आफादगिरि माइनावनि आफादगिरि लोगोसे गोजौ सान्थ्रिफोरनो बिथांमोना मोनफैनो हायाखै जाहोनाव नोंथांमोननिफ्राय दिनैनि गोथार मंगलबार सानाव सालखं बिहारनि गोथार सिबिसालियाव फैनायनि थाखाय साबायखर गिबियावनो आरो दिनैनि हाबाफारिखौ सालायनो थाखाय मानगोनां आफादगिरि सारा फैयाखै बेनिखायनो बारग' आफादगिरि दानि लुफुं आफादनि आफादगिरि मानगोनां सुदाम स्वर्गयारि दिनैखौ दिनैनि आफादनि हाबाफारिखौ दैदेनलांनो आं गुरै खावलायबाय लोगोसेयैनो आसारनि फारिलाइ बे आसारनि फारिलाइखौ आसारि बिथां दंखायो लोगोसे फालांगि हारिमु आफादनि मानगोनां नेहाथारि आफादगिरि दंखायो आरो जोंनि बोसोनगिरि आदा लोगोसे जोंनि सोद्रोमानो मानगोनां जय बिथां जागायनायनि सिगां हाबाफारिखौ दैदेननो बिथांमोनखौनो गथायना होनाय जाबाय गोजोन्थों। मानगोनां दिनैनि बे गोथार सालखं बियाबनि गोथार सिबिसालियाव दिनै गोथार मंगलबार साननि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बा जोंनि बियाबजों हांख्रायजानाय हाजोगुदि गामिनिफ्राय गासै आरज हानजाजों लोगोसे आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे अन्थालिपारा गामिनि आरज हानजाजों लोगोसे गामिनि दैदेनगिरि आरो देउरि गोथारि आसारि आरो लोगोसे बारा गोलाव मानखौ लाबाय थालिया समनि आंखाल गासैखौबो दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव आं बियाबनिनो आसारि जानानै गोसो गोरबोजों बयखौबो बरायनानै लाबाय दा बे समावहाय जोङो दिनैनि बे रटेसन आरजनि समाव दिनैनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ बा आसारखान्थिनि माखासे हाबाफारिफोरखौ थिनानै दोनखानाय बायदियै दिनै आं आफा इसोर बोराइ बाथौनिनो मोनबा गोहोखौ लानानै दिनै सामलायलांनो थाखाय आं आखायाव लाबाय जाहाथे बे सामलायलांनायाव आं मिथिस्लाबै माबाफोर गेना गोरोन्थि जालाङोब्ला नुजाथिफैनाय गासै जोंनिनो बाथौसा नोंथांमोननिसिम बयबो साग्रिद जादो जागायबाय जाबाय दे जिरायदो बेजों लोगोसेनो ब्राय ओम ह्रीं क्लीं फत्से
क्लिं फोत्से बोराइ बाथौ खोनासं रांसार मेथाइ हारसिं जेराव दं बेयावनो खोनासं जोंनि आरजखौ खोनासं मैदेरा गाबोनो अदालगुरियाव मानसि जिबिया गाबोनो आफा बोराइ बाथौनि सेराव नों होनाय सोरांनि गियानखौ गोसोआव जुना लाना नै आफा दिनैनि बे गोथार बायदि नोंनो सोरजिनाय खांनाय बानाय फोथैनाय अदे आफा इसोर नुवाथारि आनान गसाइ दं होनना साननाय जादों जों नों आफाखौ मुलुगनि जेबो जायगायाव नाथाय आनला जों आफा नों आफाखौ नुनो मोना खोनानो मोना अरायबो समाव सोरांनाय खोमसिनाय फोजोबनाय फोथांनाय जोंनि गेजेराव जेनिबो खैफोदनि फावखौ नोंनो अनसुला नोंनो गोहोगोरा अनग्रा बेंग्रा बयनिबो बयखौबो संसाराव बायदि बायदि नों आफा अननाय गोसो निमाहानि गोसो खौसेनि गोसो गोथार गोसो आरो सैथोनि गोसो जोंनि गेजेराव जेबो जेनिबो बोर बिनायखौ नों आफा अनसायदो राहा हरदो जोंखौ अनहरदो नों आफा जोंनि साननो रोङै गोसोजों आलारि बाथि फोजोंना बिबार बारनैसो दुहुप धुना लगायना बावनायखौ दहाय आफा नुवाथारि आनान गसाइ सोरजिगिरि बोराइ बाथौ दहाय जोंहा सोर दंबावो दिनैनि मंगलबार सानाव आरज गाबो जों बिलाइखौ बाथौ आरजदा 107 आव 107 दिनै मंगलबार सान नालाय बरायनाय आरजखौ जों बरायनो हायो माने जों बे हाबाफारिखौ लानानै सोरबा दुखुनि आरज लायो नालाय सोरबा हाबानि सोरबा सादुनि बेबायदि बरायनाय आरजखौ माने बेबायदि माबा गोनांखौ लाना होनांगौ आरो नै आफा
107 जायालै बेबो माखौबा लांग्रोनो हायो आया सोलोंनायसो नालाय लांब्रायनायल'सो लोंनांगोन ना माखौ रोङादोलै जोङो लोगोसे गामिनि हाल-सालनि सोमोन्दै जोंनि बियादनि गासै दैदेनगिरिफोरा मिथिनो लुबैयो दा बिनि थाखायनो बिथाङा फोरमायना होबाय आफादगिरिया नाथाय बिथाङा बुंदों जे आर'जआ जाया बन्द जाना दङ नाथाय बिदिबा बोरै जानो दिनै सिगांनि दैदेनगिरिफ्रा गोबां खस्थ' खालामनानै दिनै गामि गामि बोसोन बिबुंथि लाखि बा फोरों दिनै आर'ज गाबिखौबो आर'ज होनाय बा रोङैखौबो रोंहोनाय दिनै बिथांमोना गोबां नाजानानै दिनै गामि गंफ्रोमखौबो हाग्रा बंग्रा फुजा होनायफोरखौ गारनानै दिनै बोसोराव खनसे दाउसा दाउदैजों हाग्रा बंग्रा फुजा होनायफोरखौ गारहोनानै दिनै खौसे लाबोबाय आरो दिनै लाबोनायावबो दिनै सा ससेनो जुदि आरो बेफोरबायदि बोसोराव खनसेल' आर'ज गाबनाय बे हाबाफारिखौ नोंथांमोना लानो सानदों नामा नाथाय बिदि दाजा दिनै बेफोरबायदि खालामनो नाङा दिनै बिथांमोननि खस्थ' खालामनानै किसुमान खुलुमबाय रायजोफोर आं अगेरिफ्रा गामि पार्टी जानानै आवगायबाय बे बुंनायाव बारा बुंनायनिबो उइथस गैया बेखायनो माने माबाखौ बुंनायाव गेना गुरुथि जायोब्ला आं सिगां बुंनो थाबाय सानगोनां जोंनि भारतनि बियादनि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बियादनि माइनावनि जोंनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो बियादनि जोंनि मानगोनां